देहा फानग्राफोरखौल' हमनो नाङा, देहा बायग्राफोरखौ हमनांगौ बा गासिखौबो हमनांगौ बे बाथ्राखौ बुंदों आरो बेनि सायावबो जों सावरायगोन। बे बायनो थांग्राफ्रा मालाय गावनि गथ' गावनि फिसाफोरजोंसो समान बा बिनानाव गोरलै बेफोरबायदिजोंसो समान मानसिफोरखौनो मारै बायनो हाखो? गावजों गाव बर'जों बर' माथो बर'फोरसोबावनो। आरो लोगोसे क'क्राझारनिफ्राय सासे बर' गथ' सिख्लासा गोमानानै दङ, बेनि सायावबो जों सावरायगोन। खुलुमबाय, नोंथांखौ बयखौबो बरायबाय। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन क'क्राझारनिफ्राय सासे सिख्लासा गथ'आ गोमानानै दङ। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि हुलथुगाव पस्ट अफिसनि सिङाव थानाय सुथारपारा गामिनि इन्द्र बसुमतारी आरो ज्योति बसुमतारीनि अनसुलि फिसाजो धोनस्रि बसुमतारीया थांनाय 13 जुलाइनिफ्रायनो गावनि न'निफ्राय गोमानानै दङ। नाथाय धोनस्रि बसुमतारीया बबेयाव दङ, सोरजों दंहैयो, बेखौ दासिमाव जेबो गुमुर मोननाय जायाखै। ना नैबे गुवाहाटियावसो दंफैयो, ना मुम्बाइफोरावसो दंहैयो, ना क'क्राझारावसो दंहैयो, ना सोरजोंबा खारलांदों, बिनि सायाव जेबो गुमुर गैया। दा बेनिखायनो धोनस्रि बसुमतारीनि न'खरनि मानसिफोरा हालाय हाफाय गाबगु नागिरगासिनो दङ। गोबां दुखुनांथाव, जोंनि बर'फोरनि गेजेराव हाबा जानायफोराबो गोमायो, सिख्लाफोराबो गोमायो, गथ'फोराबो गोमायो, गोबां जेंना सोमजिगासिनो दङ। नाथाय बे धोनस्रि बसुमतारीया बबेयाव दङ बेखौ दासिमाव रावबो जेबो मिथियाखै। फनबो दङ, नाथाय मबाइला सुइच अफ जाबाय होननानै बुंदों। दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे नुबाय थानाय धोनस्रि बसुमतारीखौ नुदोंब्लाथाय अन्नानै धोनस्रि बसुमतारीनि न'खरनि मानसिफोरनो खोन्थाहरबानो जाबाय, जाहाथे धोनस्रि बसुमतारीया गावनि न'आव थाबैनो मोनफैयो बा बिथांमोननि न'खरनिया लायनो हायो। धोनस्रि बसुमतारीनि न'निफ्राय मोनसे भिडिअ बानायना हरदों, बे भिडिअखौ नायबानो जाबाय। गोबां दुखुनांथाव, मानोना धोनस्रि बसुमतारीया गोमानाया 10 सान बारलांबाय, सप्तानै जाबाय। खुलुमबाय सिबिनां रायजो राजा एबा बिदा फंबाय बिबुनानाव नोंथांमोन। आंनि मुङा हरिश बसुमतारी, आंनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय क'क्राझार, पस्ट अफिसआ जाहैबाय हुलथुगाव, पिन नाम्बारा जाहैबाय 783370 आरो जोंनि गामिनि नामा जाहैबाय सुथारपारा। दा मेन खोथायानो जाहैबाय आंनि बिनानावा 13 जुलाइनिफ्राय गोमानानै दङ। मानो होननानै बुङोबा बे गोमानायनि जाहोनानो जाहैबाय जोङो जेब्ला जाखां लोंखां जोङो दुब्लियाव थांफिनदोंमोन, बे समनिफ्रायनो बिनानावा 3टा 4टा समनिफ्रायनो न'निफ्राय ओंखारलांनाय बायदि। जे दिनखालिनिफ्राय बियो ओंखारलांदों, बियो न' फारसे दिनैसिम सफैफिनाखै। दा जोङो बेखौहाय 2 सानथाम जानायलाय जोंबो न'आव खेल लादोंमोन। बिनि लोगोफोरनावहाय अनेक कन्टेक्ट खालामबाय, लोगोफ्राबो रावबो खोन्थानो रोङा। कन्टेक्ट लागासिनो रावबो खोन्थानो रोङा। बेनि थाखायनो दिनै आं ससियेल मिडियानि गेजेरजों फैनो गोनां जादों। आंनि बिनानावनि नामा धोनस्रि बसुमतारी, बियो 16 इयार्स 16 बोसोर। बियो दा क्लास 10आव फरायबाय थायोमोन। बेनिखायनो लामा सामा बहाबाफोर नुयोब्ला बुंनानै दोनबानो जाबाय। गोजोन्थों। अब्ला नोंथांमोना बेखौ नुखांबाय जानांगौ। दानिया फैदो जोङो मोनसे खोथा, बे खोथाखौ दहायबा मोनसे भिडिअ बानायखांबाय, जायबा जोंनि बर' आइजो बिथाङा मैयाहाय हमनाय जायबा 4 बर' सिख्लाजों लोगोसे सासे दालाल, बिसोरखौ हमनायाव एक्स ndfbआ आफादखौ साबायखर बावदों आरो लोगोसे बेहायनो गोबां बाथ्रा बुंदों। बे आइजोआ बुंनाय बायदिब्ला बा बिथाङा बुंनाय बायदिब्ला देहा फानग्राखौबो हमनांगौ आरो बायग्राखौबो हमनांगौ, आरो जायफ्रा देहा बायो बिसोरबो फिसाजो बायदि समाननि बैसोनि गथ'फोरखौनो बायनो लाजिया नामा, बेबायदि होननानै बाथ्रा बुंदों। आरो लोगोसे गोबां बाथ्रा बुंबावदों, जेरै दालालफोरनि सायावबो बाथ्रा बुंदों, दालालफोरखौबो अनजों होननानै बिथाङा बुंदों। बिदिनो गोबां बाथ्रा बुंदों। दा बेनि सायावनो बिथांनि बुंनाय बाथ्राखौ लानानै फेसबुक इउटुबनि गेजेराव कमेन्ट बक्सनि गेजेराव गोबां सावरायगासिनो दङ आरो बिथांखौ बा आइजोखौ रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो बिथांखौ बयबो सापर्ट खालामदों। दा बे भिडिअ गोबां गोसारगासिनो दङ, इउटुबावल' नङा, फेसबुकनि गेजेरावबो आरो निउस मिडियानि गेजेरावबो गोसारगासिनो दङ। बायनो थांग्राफ्रा मालाय गावनि गथ' गावनि फिसाफोरजोंसो समान बा बिनानाव गोरलै बेफोरबायदिजोंसो समान मानसिफोरखौनो मारै बायनो हाखो? गावजों गाव बर'जों बर' माथो बर'फोरसोबावनो। लासिं लाजिनो रोंला नोंसोरो, एसे लाजिनाय फैदो। गावनि फिसाजों समान मानसिफोरखौनो बेबायदि बायहैयो जाहैबाय नोंसोरबो, बायग्राफ्राबो। नोंसोरो बायनो थाङाबा बिसोर मालाय फाननो हागोन नामा? बायनो थांग्राफोरखौबो हागौमानि हमनांगौ, बायग्राफोरखौबो हागौमानि हमदो एक्स ndfb नोंथांमोन। बे आइजोआ गोबां मोजां बाथ्रा बुंदों आरो बिथांनि बाथ्राखौ खोनासंनोबाथाय आं दहायनो मोनसे भिडिअ बानायखादों, बे खोनासंहैनो हागोन। आरो लोगोसे जों दा सावरायगोन जोबथारनायाव मोनसे आपडेट बा निउस। जायफोरा ड्राइभार लायो, गारि बिगोमा, बिथांमोना एसे सांग्रां जा। जुदि ड्राइभार लायोबाथाय सांग्रां जा, जुदि ड्राइभार लाया अब्ला जेबो नङा।
सासे ड्राइभारा गावनि बिगोमानि 2 लाख रांखौ लाना खारलांदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय दिसपुर ओनसोलाव बे जाथाया जादों। कमल सेन मुंनि सासे सुबुङा गावनि बिगोमा बलेन बर्मननि 2 लाख रांखौ जेब्ला बलेन बर्मनजों आरो कमल सेनजों थांगासिनो दंमोन बेंकआव 2 लाख रांखौ सोनो थाखाय बा डिप'जिट खालामनो थाखाय, बे समावनो लामा ससेयाव बे कमल सेना बा ड्राइभारा गावनि बिगोमानि 2 लाख रांखौ लाना खारदों। उनाव बेनि सायाव बलेन बर्मना पुलिसनि केस होनाय जाबाय आरो दा बे जाथायनि सायाव कमल सेनखौ हमनो थाखाय दिसपुर पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। नैबेनो जाबाय सिखावग्रा ड्राइभार जायनि मुङानो जाहैबाय कमल सेन। अब्ला लोगोफोर जियानो जादोला दा नोंथांमोना जोबथारनायाव नैबे मोनसे रिक्वेस्ट, बे जाबाय नैबे जाहैबा जोंनि बर' गथ' बा सिख्लासा गथ', बेनि मुङानो जाहैबाय धोनस्रि बसुमतारी। बेखौ नुदोंबाथाय हमबानो जाबाय आरो हमनानै मोनोबाथाय बा हमना मोनाबाथाय माखासे कन्टेक्ट नाम्बारबो होखादों आं दहायनो आरो दाबो होगोन, बे नाम्बाराव फन खालामनानै फोरमायहरबानो जाबाय। मानोना गोबां दुखुनांथाव थासारियाव दंगासिनो दङ बिथांनि न'खरा गावसिनि फिसाजोखौ नागिरनानै। नाथाय बे धोनस्रि बसुमतारीया बबेयाव दंहैयो, सोरजों दंहैयो बेखौ दासिमबो जेबो गुमुर गैया। थांनाय 13 जुलाइनिफ्राय दिनैसिम 22 जुलाइ जाबाय, अब्लाबो दासिमबो जेबो खौरां गैया, जेबो पात्ताखौ मोनाखै। दा बेनिखायनो बिथांमोननि न'खरनिफ्राय आंखौ भिडिअ खालामनो हरदों, आं बेनिखायनो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। अब्ला लोगोफोर दिनै माखासे भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना मोजां मोनदों लाइक खालामबानो जाबाय, जुदि शेयार खालामनो गोसो दं खालामबानो जाबाय आरो जायफोरा गोदानै फैदों साबस्क्राइब खालामनो हागोन। अब्ला लोगोफोर गोजोन्थों, एसेनोसै, जय बर' हारिनि। जोंहा बर' हारिया आर्टिकेल 21आ जाहैबाय प्रटेक्शन अफ लाइफ। बे भारतनि नोगोरारि हिसाबै जोंनि बिनि सरकारा बिनि पुलिस प्रशासना जोंखौ रैखाथि होनांगौ 24 घन्टानि गेजेराव, माने 24 घन्टाबो सान हर जोंखौ रैखा होनो नांगौ। नाथाय जाय पुलिसफोरा जोंखौ नेनो नांगौ बिथांमोनहा जोंहा सन्देह दङ। बर'नि बेसेबां सोमावसारनाय जादों, बेनिखायनो बे बर'नि सोमावसारनायखौ फरेन देशनिफ्राय फैनानै जोंखौ गावथाराखै। जोंनि पेरामिलिटारिया जोंनि नागरिकफोरखौनो गावथारदों। दा ओंखायनो गोबाव जोंहा सम फेक एनकाउन्टार जादों क'क्राझार, चिरां, उदालगुरि आरो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव। दा बे फेक काउन्टार जानायफ्रा जों न्याय मोनाखै। बेबायदिनो डिम्बिसरनि न'खराबो दिनैसिमबो न्याय मोनाखै। आसाम सरकारा जोंनो बर'खाय न्याय होआखै। आसाम पुलिसा जोंखौ गुबुन नोजोरजों नायो, जोंहा बेयाव सन्देह दङ। दा ओंखायनो जोंनि आयेनखौ जोङो बायनो गोनां जायो। दा ओंखायनो भारतनि आयेनखौ बायनो गोनां जादों, जायनि थाखाय जों न्याय मोनाखै। डिम्बिसर मोसाहारिनि न'खराव फैसा गैया उकिल लानानै कर्ट केस होनो थाखाय, ओंखायनो फैसा गैया, ओंखायनो न्यायखौ मोनाखै। बिथांजों रावबो बर'नि एमएलए मन्थ्रिफ्रा लोगो लाफायाखै, दुखुनांथाव बाथ्रा। माहारियारि आफादफ्राबो बिनि सोमोन्दै खोथा बुङाखै, बिनि थाखाय खोनासङाखै। ओंखायनो जों नाथाय सानसे बेबादि जागोन, जाय बर' मानसिफोरजों अयनाय खालामदों बिथांमोनखौ भारतनि न्यायआ बिथांमोनखौ माबा होगोन, मा होनो साजा होगोन। थिग बेबायदिनो दा जुनमुनिनि जि केस जानानै दङ, जुनमुनि राभाया सासे मोजां ट्राइबेल हिन्जावसामोन। दा बिथांजों जिबादि थासारि जादों बिथाङाबो न्याय मोननाय नङा नामा, बेखौ जों गिनायसो फैबाय। ओंखायनो जुनमुनि राभायाबो न्याय मोननो नांगौ। मानो थाखाय ट्राइबेलनि मानसिफोरजों बेबादि अयनाय आरो अयथासार जाबाय थादों। आसाम सरकारा जुदि जोंखौ बिमा बाथुलनि नोजोरजों नायदोंब्ला जोंहा आलादा मोनसे लामा लानो नांगोन।